आङो नोंथांमोननो मोनसे अखाफोरनि सोमोन्दैहाय एसे इन्टारेस्टिं भिडिअ खालामनो सानदों आरो ना माने बेनो जाहैबाय माने अखाफोराव थांनानैहाय अखाफोराव बेरायहैनाय माने अखाफोरावहाय जायगा नायनाय अखाफोराव थांनानै आं माबायदि मोनखो गोसोफ्राव माबायदि सान्थि मोनहैखो माने आं थांनायनि स्टाइल आं नुहैनायनि बेबायदि आं नोंथांमोननोहाय मोनसे डायलग होनो सानदों आरो माने जाबाय आं इन्टारेस्टिं भिडिअ आङो दिनै गिबि खेब भारत हादरनि जानानै आङो दिनैहाय अखाफोराव जायगा नायनो फैदों। बे जायगायानो जाहैबाय नोंथांमोना बोरै थाङो बोरै थाङा अखाफोरनि लामाखौ मोनाखैमोन। दा आं थांनानै मोनसे चाइना बर्डारनि सिं ओरै थांनाय खना लामाथिं बिथिंहाय आं लामाखौ मोनहैसिनबाय। बिथिंबो कार बायदिसिनाबो लांजायो माथो। दा बै चाइना बर्डारनि एसे सा सिं खनाजों दावखोनानै गोजौयै हिमालय हाजो थिखियाव मोनहैबाय। दा मोनहैनानै जोङो नै रकेटजों फैबाय। रकेटनिफ्राय ओंखारनानै दाना जोङो कार लाबाय आरो अब्ला अखाफोरा नै साथि नुजाफैजेनबाय। ओमफ्राय बे एसे दावखोबावनानैनो बे अखाफोरनि जायगासिम मोनहैथारनोसै आरो नै मोनफैबायानो। ओमफ्राय बे जाहैबाय अखाफोरावहाय दै दङसै नै ना थिंख्लि ने दावबायजेनबाय नै बेवहायनो मोनफैबाय आरो आयौ माथो नै सोरबाबो लोगो फैजेनबावबाय हनै माथो खारि इरिफोर गोबांनि पिकनिक जाफैजेनबाय नामा अखाफोराव फैनानैलाय वाव हनै माने गोबां मानसिफ्रानो अखाफोराव दावबायफैजेनबाय माने साफा सानै लोगो मोनजेनबाय। मा हारिनि जाखोसो बर' जाखो ना मा जाखो ओमफ्राय नै दैबो मोनजेनबाय दै बाज्रुमनाय ना मा जाखो नै वाव आयै एफा मोजां अखाफोराव फैनो हानानै आंनि गोसोआ जोबोर सान्थि मोनदों। माने बेलासि जाबाय सान हाबबाय खोमसि जाबाय नङाब्ला बांसिन मोजां। दा आङो अखाफोराव बेलासि जाबाय फैनायनि लामायाव फैफिनबाय माने अखाफोरखौहाय नुनानैहाय ओरैबायदि मोजां मोनबाय। नै गासिबोफोर जाहैबाय अन्थाइ बाला बेफोरबायदि आरो दासिमबो हाग्रा बंग्रायानो गैथ'वा अखाफोराव माने नैबेफोरबो अन्थाइ गिदिरसो आरो बेखौ देखावनो हागोन ना हाया न' लुनानै थानोबो जायगा गैया। ओरै दाबा लुनो सान्दों ओरै रेस्टुरेन्ट लुनो सान्दों। नाय आयौ एफा गिदिर अन्थाइसो दं बोरै बेयावलाय नुनानै थानो हागोन। आयौ ओरैबो नायथिंबाय बे आङो ओरैबो जेरैबो गैया। आं फैसुनाय जायगायावहाय माने अन्थाइ हाराव हाथावसो नुफैदों आं अखाफोराव। ओमफ्राय बिफां लाइफां नुवाखै दंफां लाइफां नुवाखै। नै आं गिदिंगासिनो जन्थ्रजोंहाय रकेटजोंहाय ओमफ्राय नै नायथिंबायबाय ओरैहाय नै रकेटना नै आङो बेयाव गाखोदों आङो नै नायथिंगासिनो दङ ओरैबो थांदों माने दंफां लाइफांखौ दासिमबो नुथ'वाखै। बबावबा दै मोनहां जादों नै बेवहाय दै मोनहां जादों आङो। दाना दै मोनोब्लानो नैबाव बिफां गायजेननायसै आरो आं बिफां गायनानैहायनो माबानोसैलाय। आरो नै अखाफोरा खाथियाव फैफिनगासिनो दंलाय नै आंनि सेरजों फैगासिनो दंलाय नै आयु नै बहाबानि बे बर' हिन्जावफोर फैजेनबाय। नै बबे हादरनि जाखो बिसोरो बर' हिन्जावफोरबो फैबाय माथो वाव रेस्टुरेन्ट खुलिनो फैदों खोमा अखाफोराव। बबेनिफ्राय फैनायमोन आदसा नै सिलिगुरिनिफ्राय फैदों नो बर' बिसोरबो नै अखाफोरा खाथियाव सफैबाय। ओमफ्राय दानिया ओरै दावखोथारनानैहाय बेवहाय एसे दै दङ आरो ना दावबायनाय दङ मासे ना बिमा गिदिरसो मोनबाय। ओमफ्राय एसे दावखोबावनानैहाय हरै साहाथिं थांबावनानैहाय नैबेवहाय जायगा नुदों। ओमफ्राय बेवहायनो रेस्टुरेन्टखौ बानायनोसै। ओमफ्राय नै बहानिबा फैदों बिसोरबो बिसोर बहानिफ्राय जाखो नै आरो बिसोरबो सफैनो हादों जाहैबाय। बिसोरखौ आं सोंनानै मोनबाय जाहैबाय बिसोर जाहैबाय माने वेस्ट बेंगलनिफ्राय सफैनो हादोंनो। वेस्ट बेंगलनि बर'फोर जाहैबाय बिसोरबो माने गोदान रेस्टुरेन्ट खुलिनो फैदों जाहैबाय आरो जायगा नागिरबायगासिनो बिसोरबो दासिमबो मोनाखै। हर जाबाय आं न'आव फैफिननोसै बाय बाय।